गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै। लोगोसेयै इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। लोगोसेयै आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम जासिग्रोनाय थाबाय। गुबुन गुबुन प्रग्रामफोर थानायलाय आङो गोबाव सम भिडिअखौ लानानै फैनो हायाखैमोन। नाथाय दिनै मोजां सम होनायनि थाखाय आं आफा इसोरखौ आङो हामबाय होनसै। दिनै बे भिडिअखौ लाबोनायनि सिगां आङो नोंथांमोननियाव क्षमा बिनाय थाबाय। दिनैनि बे इसोरनि गोथां राव बुंनाया सोरखौबा दुखु होदोंब्ला अन्नानै आं नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय, जेन' फोरबोनि मुङाव नोंथांमोना आंखौ निमाहा होयो। माखासे समनि सिगां आङो मोनसे भिडिअखौ लाबोदोंमोन आरो बे भिडिअआ बेनोमोन, माइरं मुथिखौ जोङो गिर्जायाव माबोरै लाबोनो नांगौ। आं बे बिषयखौ लानानै आङो बुंदोंमोन आरो बे समाव माखासे कमेन्ट्सफोरखौ आङो मोननो हादों। गोबाङा सोंहरदोंमोन, अब्ला माइरं मुथिखौ प्लास्टिकआव सोनानै लाबोयोब्ला इसोरा बेखौ नाजावो ना नाजावा? गोबां कमेन्ट्सनि गेजेरजों सोंहरनाय जादोंमोन आरो बेबायदियैनो आंबो कमेन्ट्सनि गेजेरजों फिनहरनाय जादोंमोन, रिप्लाइ खालामनाय जादोंमोन। इसोरा नाजावो। दिनैनि दिनाव नोङो जेखि नोङो होआ मानो गासैखौबो इसोरा नाजावो। माइरं मुथिखौ प्लास्टिकआव सोनानै लाबोयोब्ला इसोरा जे नाजावा, आं बेखौ बुंनो नागिराखै आंनि अनजाग्राफोर, आरो आङो बेखौ माब्लाबाबो बुंनो थाङाखै। मानोना 2 करिन्थिया 9:7 बेबादि लिरनाय दङ, मानोना इसोरा रंजा बाजा होग्राखौ अनो। नोङो दिनै जेखि बुस्थु जेखि मुवा लाबोआ मानो, नोङो प्लास्टिकआव सोनानै लाबोयोब्लाबो, नोङो मनायाव सोनानै लाबोयोब्लाबो इसोरा बेखौ नाजावो। मानोना इसोरनि गोथां रावा बुंदों, जायहा रंजा बाजा होयो इसोरा बेखौसो नाजावो आरो अनो। नाथाय आंनि अनजाग्राफोर, आंनि बुंनो नागिरनाया माइरं मुथिखौ जोङो मानो होयो? आरो आंनि बुंनो नागिरनाया जोङो इसोरखौ खुलुमनायाव साबसिन जेन जायो आरो जोङो बांसिन इसोरखौ मान होनो जेन हायो, समाय होनो जेन हायो, आं बेखौसो लानानै बुंनो नागिरदों आंनि अनजाग्राफोर। मानोना जों जाय इसोरखौ खुलुमो बियो राजानिबो राजा, फोरबोनिबो फोरबो, हा आरो नख्रांनि बिगोमा। जों बे इसोरखौ खुलुमो आंनि अनजाग्राफोर। बिनिखायनो बे इसोरखौ जोङो होनायजों मान होनो जेन हायो आरो जों बांसिन मान होनानै जेन जोङो बेखौ होनो हायो, आं बे बिषयखौसो लानानै बुंनो नागिरदों। मानोना माब्लाबा माब्लाबा जेब्ला जोंनि गिर्जाफ्राव प्रग्रामफोर जायो, अब्ला जेब्ला बिमाफ्रा माइरं मुथिफोरखौ बर्थनफ्राव लानानै इसोरखौ खुलुमनो फैयो आरो बेबायदियैनो इसोरनि बिन्दोआव लानानै दोनहैयो, अब्ला आङो इनायनो मोनसे गोजोननाय मोनो आरो समायना आङो मोनो। बेनिखायनो जोंनि इसोरखौ खुलुमनाया बांसिन मान होनायनि थाखाय जेन जायो, बेनि थाखायसो आङो बुंनो नागिरदों। अब्ला जोंनि दिनैनि आयदायानो जाबाय, माइरं मुथिखौ गिर्जायाव प्लास्टिकआव मानो लाबोनो नाङा। आं बे बिषयखौसो लानानै दिनै बुंनो नागिरदों आंनि ख्रीष्टनि अनजाग्राफोर। जों गोबां समाव नुयो गिर्जायाव गोबां बिमाफ्रा माइरं मुथिखौ प्लास्टिकआव सोनानै लाबोयो। नाथाय जों दिनै इसोरनि रावनि गेजेरजों जोङो दिनै खोनासंनि आंनि अनजाग्राफोर। जोङो मिथिगौ माइरं मुथिखौ जोङो मानो लाबोयो। मानोना माइरं मुथिखौ
लाबोनाया मानो गोनां जों बेखौ मिथिनाया गोनांथार आंनि अनजाग्राफोर। जोंनि गोबां बिमाफ्रानो मिथिखागौ। गोबां बिमाफ्रानो संनायनि सिगां माइरं मुथिखौ फोरबोनि नाम लानानै फोरबोनि थाखाय बेखौ दोननाय जायो। जोङो दिनै न'खराव संनानै जासिगोन फोरबो, नाथाय बे माइरं मुथिखौ आं नोंखौ गोसोखांनानै दोननाय जाबाय आरो बे माइरं मुथिखौ आं लानानै नोंखौ खुलुमहैगोन, आं नोंखौ मान हैगोन आरो बे माइरं मुथिखौ आं नोंनो होगोन। बेबायदि फोथायनायखौ लानानै, बे आसाखौ लानानै बिमाफ्रा संनायनि सिगां माइरं मुथिखौ दोननाय जायो आरो रबिबार समाव बेखौ इसोरखौ खुलुमनो फैनायजों लोगोसे संनायनि सिगां फोरबोनि मुङै दोनखाजानाय, फोरबोखौ गोसोखांनानै दोननाय, फोरबोखौ अननानै दोननाय बे माइरं मुथिखौ जोङो गिर्जायाव लाबोनायखौ नुयो आरो जोंनि बिमाफ्रा बेबायदियैनो फोरबोखौ गोसोखांनानै माइरं मुथिखौ गिर्जायाव लाबोनाय जायो। बिनि गेजेराव गोबाङानो इसोरनि मुंखौ गोसोखांनानै, इसोरखौ मान होनानै दोनखानाय माइरं मुथिखौ प्लास्टिकआव सोनानै गिर्जायाव लाबोनायखौ जोङो नुयो आरो गोबां समावनो बेबायदियैनो पुलपिटनाव जे जायगायाव प्लास्टिकआव सोनानै माइरं मुथिखौ दोनो, गोबां समावनो जोंनि गिर्जाफोरखौ जोङो लेथ्रा जानायफोर बादि जोङो मोनो। एसे मोजां जायाखैसै, एसे साबा जाबाय, बेबायदि जों गोसोआव मोनो आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो जों दिनै नायगोन इसोरनि गोथां रावा मा बुंदों। आङो फरायनो आखायाव लादों। बोसोन बिजाबनि बिलाइ 3:9 बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै, नोंसोरनि हुनिफ्राय मोननाय मोजांसिनथार आबादखौ फोरबोनो दान होनानै मान होदो। जोङो दिनै बोसोन बिजाब 3:9 बेबायदि जोङो खोनानो मोनबाय। बेयाव बेबादि लिरनाय दङ, नोंसोरनि हुनिफ्राय मोननाय आबादखौ फोरबोनो दान होनानै मान होदो। अब्ला जों दिनै खोनाबाय, जोङो फोरबोनो जेब्ला जों लाबोयो, जोङो फोरबोखौ मान होनानै जोङो लाबोनो नांगौ। बेयाव बेबादि लिरनाय दङ, नोंसोरनि हुनिफ्राय मोननाय मोजांसिनथार आबादखौ फोरबोनो दान होनानै मान होदो। नोङो जेखि दान होआ मानो, जेखौखिया नोङो फोरबोनो सालामि लाबोआ मानो, नाथाय जोङो फोरबोखौ मान होनानैसो जोङो होनो नांगौ। जाय माइरं मुथिखौ बिमाफ्रा संनायनि सिगां फोरबोखौ गोसोखांनानै माइरं मुथिखौ थिनानै दोननाय जायो आरो बे माइरं मुथिखौ फोरबोखौ मान होनो थाखाय लाबोनाय जायो। नाथाय सिगां बुंखानाय बादि बिनि गेजेरावनो गोबां बिमाफ्रा माइरं मुथिखौ प्लास्टिकआव सोनानै फोरबोनो लाबोनाय जायो। आंनि अनजाग्राफोर, थारैनो नोङो दिनै सानोना माइरं मुथिखौ प्लास्टिकआव सोनानै लाबोनाया फोरबोखौ मान होसोनायजों लाबोनाय जादों होननानै नोङो दिनै सानोना आंनि अनजाग्राफोर? मानोना जों दिनै नुनो मोनो, जेब्ला जोंनि मण्डलिफ्राव बार्थडे प्रग्राम जायो, जोनोमनि दिनाव जेब्ला जोंखौ हांख्रायनाय जायो, अब्ला जोङो बाजारनिफ्राय जे हैनो थाखाय, गिफ्ट हैनो थाखाय जेब्ला जोङो लाबोयो, बेखौ जोङो ओरैनो गोदाव सोराव जोङो बिनो होआलाबा, जोङो बाजारनिफ्राय जेब्ला जोङो बायो, अब्ला बेखौ मोजांथार पेकिं खालामनानै, मोजांथार बेखौ साजायनानै आरो बिनि सायाव माखासे बार्थडेनि, जोनोमदिननि माखासे स्टिकारफोरखौ लागायनानै समायना खालामनानैसो बार्थडेआव जोङो थाङो आरो बेबायदियैनो जोङो बार्थडेआव गिफ्ट हैनायखौ जोङो नुयो आंनि अनजाग्राफोर। अब्ला सासे मानसिनो गिफ्ट हैनाय समाव, बार्थडेनि पार्टियाव माबा मोनसे लानानै थांनाय समाव मोजांथार जुनानै पेकिं खालामनानै जों बेखौ मान होनायनि गेजेरजों होयोब्ला
अब्ला जों दिनै राजानिबो राजा फोरबोनिबो फोरबो बे इसोरखौ मान होनायजों दान होनायाव जोङो माबोरै प्लास्टिकआव सोनानै जोङो लाबोनो आंनि अनजाग्राफोर नोंथाङा दिनै साननानै नाय राजानिबो राजा फोरबोखौ खुलुमनो फैनायाव इसोरनि गोथां रावा बुंबाय नोंसोरनि हुनिफ्राय मोननाय मोजांसिनथार आबादखौ फोरबोनो दान होनानै मान होदो। अब्ला सासे मानसिया जोनोमनि दिनाव बार्थडे पार्टियाव थांनाय समाव मोजांथार पेकिं खालामनानै बेखौ साजायनानैसो हैयोब्ला अब्ला जों बे फोरबोनो हैनो थाखाय लानानै थांनायाव जोङो बेखौ मान होनानै लांनो नाङाने मान होनानै जोङो बेखौ होनो नाङाने आंनि अनजाग्राफोर दिनै नोंथाङा सानोब्ला प्लास्टिकआव माइरं मुथिखौ आङो लानानै थांनाया फोरबोखौ मान होनाय जायो होननानै नोंथाङा जुदि सानोब्ला आंहा बेनि सायाव जेबो बुंनांगौ गैया। बुंबावदो नोङो जेखि राहाजों होआ मानो नोङो प्लास्टिकआव लानानै हैयोब्लाबो मनायाव लांनानै हैयोब्लाबो फोरबोआ बेखौ नाजावगोन आंनि अनजाग्राफोर आरो प्लास्टिकआव लानानै हैनायनिख्रुइ माबा मोनसे मोजां मुवायाव बर्थनाव लानानै हैनाया साबसिन मान होनाय जागोन होननानै आङो सानो बेनिखायसो आं बेखौ बुंनाय जादों आरो बोसोन बिजाबनि बिलाइ 3 बालाब 9 सारियावबो बेखौनो बुंनाय जादों नोंसोरनि हुनिफ्राय मोननाय मोजांसिनथार आबादखौ फोरबोनो दान होनानै मान होदो। अब्ला जों दिनै खोनाबाय दान होयोब्लाबो जोङो बेखौ मान होनो नांगौ मान होनानैसो जोङो बेखौ दान होनो नांगौ। बिनिखायनो बोसोन बिजाबनि बिलाइ 3 बालाब 10 सारियाव बेबादि लिरदों आंनि अनजाग्राफोर नोङो बेबायदि मावोब्ला नोंसोरनि बाख्रिफ्रा आबादजों बुंफबगोन। इसोरनि गोथां रावा बुंबाय जोङो फोरबोखौ मान होनानै जेब्ला जोङो होगोन अब्ला इसोरा जोंनो बोरखौ होगोन जोङो दिनै खोनाबाय। बिनिखायनो बोसोन बिजाबनि बिलाइ 3 बालाब 10 सारियाव बुंबाय नोङो बेबायदि मावोब्ला नोंसोरनि बाख्रिफ्रा आबादजों बुंफबगोन। खोनासं आंनि अनजाग्रा बिमाफोर जोङो दिनै फोरबोखौ मान होनानै होयोब्ला आरो दिनै नोङो फोरबोखौ मान होनानै नोङो होयोब्ला फोरबोआ बे मावनायनि थाखाय नोङो जे फोरबोखौ मान होनानै होदों नोङो जे फोरबोखौ मान होनानै समाय होनानै नोङो फोरबोनो दान होदों बेयो जेखि जानो हागौ नोंनि मुवा बेसाद नोंनि माइरं मुथि मोनजेनाय आबाद मोनजेनाय फिथाइ सामथाइ जेखियानो जाया मानो जेब्ला नोङो फोरबोनो मान होनानै होगोन अब्ला फोरबोआ नोंनो बोर होगोन होननानै समाय लादों आंनि अनजाग्राफोर। अब्ला नोङो दिनै सानोब्ला आङो फोरबोखौ गोसोखांनानै माइरं मुथि दोननायखौ आङो फोरबोनो होनानै मान मोननो लुबैयो होननानै नोङो सानोब्ला बुंबावदों नोङो बेखौ मान होनानै फोरबोनो होनो नांगोन। मानोना जों गोजौनि सिरियाव फरायबाय जोङो जेब्ला फोरबोनो दान होगोन अब्ला मान होनानै होनो नांगौ। बिनिखायसो आङो बुंदों आंनि अनजाग्राफोर बुंबावदों फोरबोआ गासैखौबो नाजावो प्लास्टिकआव सोनानै लाबोनायखौबो नाजावो आरो मनायाव सोनानै लाबोनायखौबो नाजावो। नाथाय बुंनो नागिरनाया बेनो जेखौ इसोरनि गोथां रावा बुंबाय जोङो फोरबोनो दान होयोब्ला मान होनानैसो होनो नांगौ। बे बिषयखौसो लानानै आङो बुंदों आंनि अनजाग्राफोर। जेब्ला जोङो माथाइनि बिलाइ 14 बालाब 10 सारिखौ फरायो अब्ला जों बेयाव मोननो हायो जोङो गोबाङानो मिथिगौ जहन बाप्तिस्माखौ जाय जहना जिसु ख्रिस्टखौ बाप्तिस्मा होदोंमोन बे जहनखौ हेरद राजाया जोबथेसालियाव जोबनानै दोननाय जादोंमोन। आन्थाय जेब्ला हेरदनि जोनोमनि दिन जादों बे समाव हेरदनि बिसाजो जाय बिसाजोआ हेरद राजानि जोनोमनि दिनाव गोबां मोसादोंमोन आरो बे जोनोमनि दिनाव जेब्लानाखि बिनि बिसाजोआ मोसादोंमोन
अब्ला हेरद राजाया बेखौ नुनानै गोजोननाय मोनदोंमोन, रंजानाय मोनदोंमोन। मानोना बिनि फिसाजोआ बिफाखौ मान होनानै बियो मोसादोंमोन। बेनिखायनो हेरद राजाया बे गावनि फिसाजोनि लागै मोनसे समायखौ लादोंमोन। बियो बुंदोंमोन, नोङो जेखौ बिगोन आङो बेखौ नोंनो होनाय जागोन। जेब्ला बे बाथ्राखौ हेरद राजाया बुंदोंमोन आरो गावनि फिसाजोनि लागै समाय लादोंमोन, बे समाव बिमानि बुंनाय बादियै हेरद राजानि फिसाजोआ राजाखौ बुंदोंमोन, राजा, आंनो जहन बाप्तिस्मानि खर'खौ नांगौ। जेब्लानाखि हेरद राजाया खोनाबाय बिनि फिसाजोआ बुंदों, आंनो जहन बाप्तिस्मानि खर'खौ नांगौ, बे समाव बेखौ खोनानानै हेरद राजाया गावनि समाय लानायखौ सोलायनो हायैलाय माथाइनि 14 बालाब 10 सारियाव लिरनाय दङ आरो मानसि थुनहरनानै जहननि खर'खौ हाजराव दानस'होदों। बेबायदियैनो राजाया गावनि समाय लानायखौ जाफुंहोनो थाखाय जोबथेसालियाव मानसि थुनहरनानै जहननि खर'खौ दानस'नानै लाबोहोदोंमोन। आरो जेब्ला जोङो माथाइनि बिलाइ 14 बालाब 11 सारिखौ फरायगोन, बेयाव बेबादि लिरनाय दङ, आरो खर'खौ गंसे थुरसियाव लानानै हिनजावसानो हैदों। आरो बेबायदियैनो राजाया गावनि समाय लानायखौ जाफुंहोनो थाखाय मानसि थुनहरनानै जहन बाप्तिस्मानि खर'खौ दानस'होदोंमोन। आरो जहन बाप्तिस्मानि खर'खौ दानस'नानै गंसे थुरसियाव दोननानै थुरसियाव लानानै हिनजावसानो मान होनायनि गेजेरजों बिनो होनाय जादोंमोन। अब्ला जों दिनै मिथिबाय हेरद राजाया गावनि समाय लानायखौ जाफुंहोनो थाखाय जहननि खर'खौ दानस'होनानै आरो जहननि खर'खौ गंसे थुरसियाव लानानै हिनजावसानो मान होनानै बिनो होनाय जादोंमोन। अब्ला जों दिनै मिथिनो मोनबाय हेरद राजाया गावनि फिसाजोखौ मान होनानै गंसे थुरसियाव लाबोहोदोंब्ला आरो हेरद राजाया जहननि खर'खौ गंसे थुरसियाव लाबोहोनानै फिसाजोनो होदोंब्ला, जों दिनै फोरबोखौ गोसोखांनानै फोरबोखौ मान होनानै माइरं मुथि लाबोनायखौ जोङो बर्थनाव मानो लाबोनानै होफैनो हाया? आंनि अनजाग्राफोर, जों दिनै नुबाय हेरद राजाया गावनि फिसाजोखौ गोजोन होनो थाखायनो, गावनि फिसाजोखौ मान होनो थाखायनो जहननि खर'खौ गंसे थुरसियाव लाबोहोदोंब्ला, जों दिनै राजानिबो राजा फोरबोखौ जोङो मान होयो आरो बे फोरबोनोसो जोङो दानखौ जोङो होयो। अब्ला जों मिथिबाय बै समाव थुरसियाव लानानै होनायखौ मान होनाय जायो होननानै जोङो मिथिनो हायो आंनि अनजाग्राफोर। अब्ला बै समाव हेरद राजाया मान होनो थाखायनो थुरसिखौ बाहायदोंमोनब्ला आरो जहननि खर'खौ थुरसियाव लाबोहोदोंमोनब्ला, फै आंनि अनजाग्राफोर, जोङो बोसोन बिजाबनि 3 बालाब 9 सारियाव बुंनाय बादि नोंसोरनि हुनिफ्राय मोननाय मोजांसिनथार आबादखौ फोरबोनो दान होनानै मान होदो होनखानाय बादि, फै आंनि अनजाग्राफोर, जोङो दिनै फोरबोनो जों जेखौखि लाबोआ मानो, जोंनि आखाइनि मुवा बेसादानो जाया मानो, मोनजेननाय मैगं थाइगं फिथाइ सामथाइ बियो माइरं मुथियानो जाया मानो, जोङो फोरबोखौ मान होनानै जोङो फोरबोनो दान होनि। बिनिखायसो बुंबावदों आंनि अनजाग्राफोर, गोबाङा साननो हागौ आरो बै समाव गोबाङा कमेन्ट्सनि गेजेरजों आंनियाव सोंहरनाय जादोंमोन, माइरं मुथिखौ प्लास्टिकआव सोनानै लाबोनायखौ फोरबोआ नाजावो ना नाजावा? बुंबावदों आंनि अनजाग्राफोर, फोरबोआ नोङो प्लास्टिकआव सोनानै लाबोयोब्लाबो नाजावो, फोरबोआ मनायाव सोनानै लाबोयोब्लाबो नाजावो। मानोना जों गोजौनि सिरियाव फरायबाय,
2 Korinथिया 9:7 सारिनि गाहायाव बुंदों, मानोना इसोरा रंजा बाजा होग्राखौ अनो। आन्थाय हले आंनि बुंनो नागिरनाया, जोङो इसोरखौ बांसिन मान होनो जेन हायो आरो मान होनानै जेन जों फोरबोनो होनो हायो, बेनि थाखायसो आङो बुंदों आंनि अनजाग्राफोर। मानोना जों दिनै आथिखाल नुयो गोबां इसोरखौ खुलुमनायाव जोङो अबहेला जालांबाय। गोबां जों नुयो मबाइलफोरखौ फरायनानै दिनै इसोरनि गाहाम रावखौ पुलपिटनाव गसंनानै इसोरनि रावखौ लाबोयो। जोङो दिनै इसोरखौ खुलुमनायाव नर्माल गासैबो सोलियो, गासैबो जाजोबो होननानै जोङो गोबां समावनो जोङो इसोरखौ जोङो खुलुमनायाव अबहेला जालांबाय, जोङो लेजि जालांबाय। आंनि बुंनो नागिरनाया आंनि अनजाग्राफोर, जेब्ला जोङो इसोरखौ खुलुमनो फैयो, जोंहा जे दङ बेखौनो जोङो लानानै फैनो नांगौ। जोंहा जे दङ बेखौनो जोङो गाननानै जोङो फैनो नांगौ। आरो जों इसोरखौ खुलुमनो फैनायाव जोङो आखाइफ्राव बाइबेलफोर लानानै, जलंगाफ्राव, मनाफ्राव जोङो गिद बाइबेलखौ लानानै जों इसोरखौ खुलुमनो जोङो फैनो नांगौ। जों गोबां समावनो नुयो इसोरखौ खुलुमनायाव आखाइ गोजा फैयो। गोबां मानसिफ्रा बाइबेल फरायनो रोंनानैबो बाइबेलखौ लाबोआलासे ओरैनो गिर्जायाव फैयो। आरो जेब्ला इसोरखौ खुलुमनाय समाव बर' गितनिफ्राय मेथाइफोर रोजाबो, अब्ला गोबां समावनो जों नुयो मबाइलफोराव बर' गितखौ नायनानै जोङो रोजाबनायखौ नुयो। आंनि अनजाग्राफोर, आं बेखौ बुंनो थाङाखै मबाइलाव मेथाइ रोजाबनाया, बाइबेल फरायनाया पाप जायो, आं बेखौ बुंनो नागिराखै आंनि अनजाग्राफोर। मानोना जों जे मबाइलफोरखौ बाहायो बेयाव गोबां रोखोमनि गाज्रिफोरबो हाबफानानै दङ। आरो इसोरनि गोथां रावा बुंबाय, इसोरजों आरो सैतानजों माब्रै लोगोसे थानो हागौ आंनि अनजाग्राफोर। मबाइलाव गाज्रियानो बांसिनोब्ला अब्ला जोङो बे मबाइलखौ नांगौनि थाखायल' जोङो बाहायनानै जेब्ला जों इसोरखौ खुलुमनो फैयो, अब्ला जोङो बे मबाइलफ्राव नायनानै पुलपिटनाव गसंनानै मेसेजफोर जेन जोङो होआ आंनि अनजाग्राफोर। जों इसोरखौ खुलुमनायाव जोङो मान होनायजों, गिसोनायजों जोङो फोरबोखौ खुलुमनाय जायो आरो फोरबोखौ खुलुमनो हायो। आं बे बिसयफोरखौसो लानानै आङो बुंनो नागिरदों आरो आङो बुंदों आंनि अनजाग्राफोर। बुंबावदों, नोङो जेब्ला इसोरखौ खुलुमनो फैयो अब्ला नोङो आखाइयाव गित बाइबेल लानानै नोङो इसोरखौ खुलुमनो फै। जेब्ला इसोरनि गोथां राव बुंगोन अब्ला नोङो लारियै फरायलांफानानै नोङो जेन बुजिनायाव साबसिन जायो आरो इसोरनि बोरखौ मोनो। मानोना इसोरनि गोथां रावा बेखौनो बुंदों आंनि अनजाग्राफोर। बेनिखायसो बुंबावदों, जोंनि दिनैनि आयदाया बेनोमोन, माइरं मुथिखौ गिर्जायाव प्लास्टिकआव मानो लाबोनो नाङा। जोङो बे बिसयखौनो जोङो नायदोंमोन। जों दिनै मोनबाय फोरबोखौ खुलुमनायाव जोङो मान होनो नांगौ आरो जोङो फोरबोखौ मान होनानैसो जोङो फोरबोनो दानखौ होनो नांगौ। आंनि दिनै बुंनो नागिरनाया माइरं मुथिखौ प्लास्टिकआव सोनानै लाबोनो नाङा बुंनो नागिरनाया, जोङो जेन बांसिन फोरबोखौ मान होनो हायो बेनि थाखायसो आङो बुंदों आंनि अनजाग्राफोर। नोंथाङा सानोब्ला माइरं मुथिखौ प्लास्टिकआवनो सोनानै लाबोनायाबो फोरबोखौ मान होनाय जायो होननानै नोङो सानोब्ला बियो नोंनि गोसो। आंहा बेयाव बुंनो थाखाय जेबोआनो गैया। आन्थाय नोङो सानोब्ला आङो फोरबोखौ मान होनानै आङो फोरबोनो दान होगोन होननानै नोङो सानोब्ला, गोथां रावा बुंखानाय बादि फै, जोङो जेखि मुवा लाबोआ मानो फोरबोखौ मान होनानै जोङो फोरबोनो दान होनि। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै।